जाहैबाय जोंहा नै थांनाय हरनि 2टा बाजियाव एप्रिल 30 तारिख नै थांनाय मोनायाव आंनि न'जोंनो नांजाबनाय एखे सिमासे बिसानि न'खरनिफ्राय एखेरायैनो खनसेनो मानै मोसौ गोमादों। बेनि थाखायनो फुङावनो दावराव जाबाय थाबाय नालाय आंबो खोनानानै माने सिखारनानै मोखां सोखां सुवाबासिनो डाइरेक्ट इसानाव थांनानै भिडिअ खालामहैबाय आरोना रायजोफोर जाहाथे भिडिअखौ नायना लागोनलाय। मोसौ गोमादों ना मा होनदों नोंस्रा? माबायदि मोसौआलाय? गुफुर मानै। गुफुर मानै। अबाव खादोंमोन? बे गुलियाव। गुलियाव ना? खोनायाखै। बेसे गोबाव जाखोमोन बायनाया? बायनाया बोसोर माबा बोसोर। बेसे लादोंमोन? 45,000। 45,000 मानै ना? मानै। हराव लांदों ना मोसौखौ? हराव लांदों। नैबे आबौनिनो उत्तम रामसियारि जोंहानि न'जोंनो एखेबारे नांजाबनाय मोनसे सिमायावनो आरोना एखे खाथियावनो माने फुंनि समावनो माने दावराव जादों माने आं बा बिसनायावनो दंमोन ना उन्दुनानै इनिफ्राय माने मोसौ गोमादों होनदों मा मोसौ गोमालायखोलै होननानै सिखारनानै माने आं डाइरेक्ट मोखां सोखां सुवाबासिनो नैबे आबौ जोंहानि न' खाथिजोंनो नांजाबनाय आरोना उत्तम रामसियारि बिसानाव फैनानै माने फुङावनो भिडिअ खालामबाय आरोना आङो। इनिफ्राय नै ओरैजाय टमटमबो दंमोन नाथाय टमटमखौ जेबो खालामाखै माने इसिनि नोजोराव अकल बेबायदि माने मोसौल' माने नैबेनोमोन ना मोसौआ रायजोफोर दिनैनिफ्राय ना बोसोरनैसो सिगाङाव खनसेनो माने न'खरसेयाव हरसेयावनो माब्रै गोमाखादों माने ओरैबायदि गिदिर गिदिरमोन मोसौआ बेखौथ' सोरबाया बांसिनानो फेसबुक बा निउसफ्राव नुखादों जानो हागौ नाथाय निउस माबायावबो ना प्राग निउस ना माबा मोनसे निउसाव होदोंमोन जाहाथे आं बारा गोसोआव गैलाना मा निउसावमोन नाथाय ओरैबायदि ना आजिखालि अकल सोरनावबा मोसौ दङबा मोसौखौल' नोजोर होयो आरोना सिखावफोरा आरो जुदि ना सिखावा लाङाखैबा जनानै थांदोंब्लाबोथ' जेनेबा दिरुङा गलियाव थालांनांगौमोन आरो खनसेयैनो बोरै जना थांजोबनो ना एकदम माने माबायदि खालामदों माने बिसोरो हरख्लानि सिगाङाव माने थिंबो दंमोन आरोना थिंखौ जेनेबा दावराव जागोन सानखोसो ना माखोसोथाय सेरजों माने बारिखौ बुखुनानै बेनिफ्राय मा खालामदों माने बारिखौ बुखुनानै हरख्लाखौ साइड खालामनानै बिदिनो लाना थांबाय आरोना जोंहानि न' सेरजोंनो माने ओरैजाय खोलाखै लांदों नामा बिसोरो आन्दासाव माने खोलाखैसो लांनाय माने मा होननोना रायजोफ्रा एसे गाव गावनो हुसियार जाबानो जाबायना जायनि न'खराव मोसौ दं मानो होनोब्ला आजिखालिथ' मोसौ मासे फाननो थाङोबा 40,000 50,000 नङाबा मोनाना जुदि बायनो गोनांबा ओरैबायदि दाम जाबाय माने